माने जोबोद जायनानै जोबोद समायना नुदों बैसागु गैयाबानो जोंनि जिउआ माबा मोनसे गैया बायदि मोनो नङा होमबा कर'नानि सिगाङाव जोंनि जिउआ माबायदिमोन जोंनि लाइफआव माबायदिमोन आरो कर'ना फैनायनिफ्राय जोंनि लाइफआ ओरैबायदि जालांबाय जे माबा मोनसे बैसागुखौ जे जों बोसोरे बोसोरे रंजानो मोनाबानो माबा मोनसे गैया बायदि मोनो नङा होमबा
सिख्लाफ्रा माबायदि सिख्लाफ्रानो नुदोंना एकदम बार बारनायजों लोगोसे सिख्लाफ्रा ओरैबायदि गां सिख्लाबलांबाय माने जोबोद नायनानै जोबोद समायना नुदों बैसागु गैयाबानो जोंनि जिउआव माबा मोनसे गैया बायदि मोनो नङा होमबा कर'नानि सिगाङाव जोंनि जिउआ माबायदिमोन जोंनि लाइफआव माबायदिमोन आरो कर'ना फैनायनिफ्राय जोंनि लाइफआ ओरैबायदि जालांबाय जे माबा मोनसे बैसागुखौ जे जों बोसोरे बोसोरे रंजानो मोनाबानो माबा मोनसे गैया बायदि मोनो नङा होमबा रायजोफोर स' बिदिसो আমি নেক্সট এইবাৰ আমি আপোনালোকলৈ আগ্ৰহ বুলি লৈছোঁ